Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बानायबावनाय थाबाय। So guys, दिनै बाथौ फुजा। So जों दायो थांनो नागिरदों हेरेम्बा बाथौ मन्दिराव गरायसराव। So आंजों थांफागोन फंबाय सानै ओमफ्राय बिनानाव सानै। So थौदो बिदिबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौफादो। जोङो बाइकदो थांगोन। बाइक गंनै, स्कुटि गंसे थांगोन। थौदो बिदिबा थांफानि। जोङो दायो पुथिमारि दलं मोनबाय ओमफ्राय इसोरनि गारिनि स्कुटिनि माबाया थावानो जोबना नायखाय जों दसे नेनो गोनां जाबाय ओमफ्राय दायो दसे दोंथ'यो इयाव जोंनि गारिया इमान गिदिर थाव जोबसै जोंनि गारि थाव नोंखौ बुंखादों आं थाव सोखानानै ओमफ्राय इसोर खानैया थांगोन ओमफ्राय इसोर खाथाबा थांगोन स' जों दायो स्टार्ट खालामलांसै थांलांसै आरो दंबावयो सानैनिफ्राय दंबावयो इसोरखौ नेबाय थाथारला इसोर फैबाय थागोन नामा नामा जों थांग्रोबाय थानोसै स' थ'दो थांसै ना So, let's go. Let's go. Finally जों मोनफैबाय हेरेम्बा बाथौ मन्दिर आयौ दाख्लै जों थांखांबाय नामा हाँ नहीं पता यार ये तो सब उतर गया यार कौन सा वाह ये फूल लगा लिया ना अयो गाइस मेलायानो जोब्बाय नै मेलाया मियानो जोबदोनो जों दिनै बाथौ फुजाखौ नायनो फैबाय आरोना बाथौ फुजानि खुलुमनो फैबाय मेलाया मियानो जोब्बाय मा जाखो मारनो हाला नोंनि भगबान हेलमेट सेलमेट खुलिजोब्बायलै खनलै ओइयाव दोनलै थागोन दे हेलमेटआ मास्क तो आता नों भिडिअ बानायला आं बानायनो इडिटखौनो खालामदों इडिट खालामनो आं भिडिअगोन ना नोंथां आंखौ रावबो सापर्टखौनो खालामा ज़्यादा नहीं बोल दिया तुम खाने जेथे जाजोब्बाय चलो इसका जासो सिख्लाफोरा जों खुलुमाखैनो खुलुमनोसै ओमफ्राय माबा माबि पेट फुजा खालामसै आरो गेट टेस्टिनि हेरेम्बा बाथौ थानसालि इयावनो मेला सेला जादोंमोन फांसन सासन जादोंमोननो जोंहा नुफैदियानो मैयानो जोबजोब्बाय नै लांदां वा मथिदों मु इमान गाजानाव थांबाय थादो इयुन दोनामाय अनिखौ सोलाय नों मानो मोनसे मोनसे होबाय थायो दिसुन दहायनिफ्राय होबाय थादों आं लाया बिसोरो आं नोंखौ दोनना होबाय हमलै अ धरिबो होलायगि नेকি कय तुमाक नोंथ' हेलमेट लाबावदोंसो जेबो नोंनिया दुला जादों आंनिथ' मा अबस्था जादों हाय लोगोफोर मोनफैबाय बाथौ फुजायाव नायनो हायो आब'खौ
जों दायो आथि सुनो फैग्रोदो आथि सुनानै खुलुमनोसै दे इउले माबोरै आथि सुगोन बिरना दैया इमान गोथौ दखन दंखल दोङो दंखलाव आच्छा आं नंदो आखराव सुनांगोन इयो टेपआव सुनांगोन दंखल दोङो दंखलाव सुनांगोन टेपआव आखाना सुनांगोन मिया आथिङा लेग मारिनानै थाबायनो हायाखै आथिं सासोदोंमोन नायनो हायो जोंहाबो ब्लगारल' नङा बडि बिल्डारबो चला चला देखो पेट धोने का यो kayak Sua? Siapa dulu? Sigang yo iman nadeng sih mendadeng nagi laban ya. Dapat nari ori adeng man. Cimar kit dunia ndomon dia kan. Kit dunia ndomon dia. Homna akai ko ori sih. Acha. Masih lo nama? नाम बदलने चला तुझी नाम बदल कभी ना बने हैं लेके जाएंगे खुलो में से है सर वीडियो कॉल नहीं है हाँ मत से video tangan. Video tangan Itu loh kok enak bay. जों खुलुमखांबाय दायो ओमफ्राय इथिं मा मा दङ बेफोरखौ नायलांसै मुर्ति सुर्ति दोङो ना बेफोरखौ नोंथांमोननोबो देखायलांसै आंथ' सिगाङावसो फैखांबाय सिख्लाफोरा बोग्रि हानगासिनो बोग्रिया दखम बरिया बोग्रि खियामोन नायला बोग्रिया खानो नामा बोग्रिया ini Ronjida foto cihangzai ini Ronjid disco blog मा जानायफोरनो disco blog रुंसारि जानायफोरनो खोथि बावनायनि बेयो माबा खोथि बावगासिनो खोथि बावदोलै जों दायो केमेरा लाना फैदों ना भिडिअ फट' थिखांगोन मोननैसो फट' थिखांनानै जोङो न'थिं थांलांसै आरो ना केमेरा जों बहुत थांगोन मोननैल' थाङा मोननैया खुगावल'सो फैयो खिन्थु मोननैनिसो मोनब्रा 10ता थांगोन इकरा मोनसे पस्टआवनो 10ता थाङो जायाखै होननानै गैला तो वाइब्रेंट नहीं है हम लोगों का अभी केमेरा दिहुनबाय जोंनिया दायो फट'शूट स्टार्ट तो राइजोफोरजों केमेरा दिहुनबाय दा फट'शूट खालामनाया स्टार्ट जासिगोन जोंनिया अभी क्या बोल रहा था तू बोल तो अभी लेक्चर मारेगा तो गाइस आप लोग देख सकते हैं यहाँ पे कैमरा ऑन करते हैं वो क्या बोलते हैं हम लोग ब्रिज में वहाँ पे कैमरा ऑन करके रखा था लेकिन अभी तक ऑन है तो आप लोग देख सकते हो यहाँ पे लेंस लगा हुआ है कितना लेंस है 15 mm का लेंस लगा हुआ है प्राइम लेंस लगा हुआ है और यहाँ पे निकॉन का ब्रांड है ये दोनों काला काला बैग है इसको हम लटकाते हैं अपने पीठ पे आप लोग देख सकते हो सिख्लाफोर नुनानै फाग्ला जाबाय बहुत सारी लड़कियां है मेरे को नहीं चाहिए सिख्लाफोर नुना फाग्ला जाबाय बिसोरो
तो बोल रहे हैं सामने से हम लोग फोटो खींच रहे हैं। तो यहाँ पे फोटो खींचते हैं कैमरामैन हमारा। तो यहाँ पे हमारा मॉडल आगे से एक लड़की चोट पहन के आते हुए हम लोग इसको देख के सुकू बह गया। चलो लग रहा है आपको फोटो दिखाना है मावड़ी जाकर। सो गाइस कैसे लग रहा है आपको फोटो शूट करके? फोटो ओखरबासो मिथिगोन मागोन फोटो ओखरबासो दा मोबाइलाव कैमरा इंविटेशन। तो गाइस अभी हम लोग वेडिंग शूट करते हैं। तो गाइस यहाँ पे देख सकते हो दोहा या फबरे बात हो। यहाँ पे गुस्सा आ रहा है मुझको फोटो ले क्या ये जंगल देख सकते हो। फोटोशूट फोटो चाहगासिनो कैमरा फोटो चाहा नामा हा सुंदरी माने सो गाइस जों दायो थांलांसै न'आव बहुत टाइम जबाय फट' थिखांबाय दानिया न'आव थांसै। हाय गाइस जों मन्दिरनिफ्राय थांसै जोंनिया जोब्बाय फुजाया मेला जादों नंदोंमोन आब'मोना साननै लेट फैदों साननै लेट बायनाय मेलाया मियानो जोब्बायनो सिनि एक'आनो गैला लांदां बख'जोब्बाय मा जाखो दे मा थैनि साहा आब'खौ नायनायो मारै रागा रागि जादों मा जादों तारमाने मा कारनाव इरिटेट जाखो इरिटेट ये दोनों ना देख सकते हो भी इस दोनों को बताता हूँ क्या इसका फोटो अच्छा आता है तो इसका खराब आता है तो जेलस होता है दोनों भी। दोनों को भी जेलस होता है। अभी रील्स बना रहा है ना खुद की जेलस हो रहा है। चल जो डांस तो जेबो जायाखै फुंनिफ्राय आजा आजा ओइथ' भिडिअ बानायगासिनो दं आं बानाय रिल बनाबि क्या है ये कालो कालो लग रहा है। सिउनी राजा चलो चलो क्या भिडिअ बना रहा है इसने बे माना बुंमोनिखो खेराइ फुजायाव जे माबा फायोना सेखाव गानानै मोसायोना जोंनि गामियाव खेराइ फुजा जाया नालाय इनिखाय आं बारा मिथिया बाट नुदोंमोन आङो बिदि मा बुङो देउदिनि ना मा बुङोमोनलाय देउदिनि आच्छा इदि मोसायोना सेखायाव आथिं होनानै इनो आरोना इयो थ' जों थांसै दानिया फुसका जानायाव बिजि जाना दङ मारलै फुसकाया हा मोजां नोंसोर जागोन नामा जा जानि नामा मा जानो होमबालाय फुसका जाया मा जागोन नों पानिपुरि दहीपुरी हाँ नवरन खाओ ऐसा कौन खाता है रे फुसका ये सर सही बात क्या है वो गला ले अरे man मैं बता रसिया को दोस्तों और कितने दिए पूरा दोस्तों और पास्ता सॉरी छोटा लगे बोले छोटा दे दीजिए खाना तो इतना टेस्टी है क्या और दबा suka kunci lain suka so guys isi ke jalan mana ambil jandu be kan isi ambil gratis tinang di sini Tasty. Taste naik kurang? Taste naik.
Emang ka mana? Ini tuh kanan sih. dosan lu sampai nunggu. Doon sih nama. Guys, ini video ini kami di mana sudah di sini tuh batu kita nih. So guys, जों दायो गामिनि बाथौ पुजायाव मोनफैबाय ओमफ्राय दायो जों इयाव प्रसाद जानोसै जोंथ' प्रसाद मोनसे दासो प्रसाद जानोसै दो मेरे को भी दो ले ब्रास लाबायलै जाय नै जेबो नङा ओइ नै जिबोरै खाथाम मा दै गोजान बिसोरलाय ayo eman makasih deh Baru ya? Ayo deh bangun wae. Prokat janji. Hello deh, mana? Hello, ada apa? Halo. Beneran? Mam tadi. Kau कैसे लग रहा है खाके? खाया ही नहीं खाया ही नहीं यार. अभी खाएगा हम लोग. निरामिस दाली. आज sini बाथौ फुजा ना निरामिस. Oh, नोंनिया बया मोजां बुस्थु दखन. आं बारा नोंसो बुंनाय दे मेरे को भी दो एक और दो दे दो ना यार भाई ए मेरे को एक और दो एक तो क्या एक थैंक यू एक तो देने के लिए बोलो नाम क्या है so guys जोङो जानो स्टार्ट खालामसै you for being here. बहुत बहुत धन्यवाद.